हेल' खुलुमबाय नाजार सोर इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आं दा थांनो नागिरदों रायजोनि फुजा होनायाव। बे रायजोनि फुजा होनायावनो थांगोन आरो आं। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दायो दाउबो मासे नांगौनो, नैबे दाउखौ लानोसै। बेखौ नांगौ, बेखौ लानानै थांसै आं। आरो माइरंबो नांगौ, लाबो। माइरंबो नांगौ ने, थोआसेल'। माइरं लाबाय, थोसिगोनलै। माइरं लाबाय, माइरंबो नांगौ फुजा होनायाव। दायो थांगासिनो आं। डाइरेक्ट फुजा थिलियाव लोगो हमसै। नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि फुजा होयो। दायो नै लामायाव मोनफैबाय नै फुजा थिलियाव। अबाव नांगौ बेखौलाय? अबाव नांगौ बेखौलाय? दायो फुजाखौ होना फैखांबाय। दायो लोखि लायनायखौ देखायसिगोन नोंसोरनो। आङो फुजाखौ देखायनो हायासै, मानो होनबा बेयाव थै बिराद नुयो। बेनि थाखायनो फुजाखौ देखायनो हायाखै आरो। दा नोंथांमोननि लोखि लायनायखौल' देखायनो हानाय जानोसै आं। नोंथांमोननि नायलांबाय दे, रेडि जादो। माखौ लाजिनांगौ? केमेरा खेबनायखौ लाजियो नामा? लाजिया। रेडि जाहांबाय। खानायजों थुनब्रा, खानायजों। मा लाजिनांगौ? खुंगुरा जाबाय। दे मामा देलै। फैबायगोन। जिउराया ओंखारलांसिगोन न'निफ्राय। जाबाय। जिउआरि सावखायासै। रायलायनो मोना बिदिया। दा खेबबोगोनब्रा। जिउ माबाखौ गनसि लायासै? गनसि गैया?
माथो जाखो रायलाय मोना बिदिया जाम्बिसोलै गावनो रायलायग्राया नोंहा सिरि थानांगौब्रा बैयाव दोनैसै सानजा सिंजायना खाथिखा हिसाबै आफामोन फैबाय नुजाफैबाय गारजा लक्षी बे गार्जा लोखि गारजानिफ्राय जोङो लोखिखौ दान मोनो बयबो ओमफ्राय नैबे जोबथारनाया लोगोसे दोनैबावनो जय आइ मा लोखि गार्जा आसु गार्जा दालु गार्जा हालोबर हालोबर लक्षीखौ सासेनो हरजेनबाय मैनाव लेंग्रा मैनाव लेंग्रि मैनाव हरनांगोन दिनै दैयाव खनसे हराव खनसे जालांगोन नोङो जोंहानो लास्ट मोनबाय एबारनो जोबथा जाबाय हरनांगोन दिनै आइ खालामा आइ न'खराव साखाव दिनै खालामना हरनांगोन दिनै बयहाबो साखि
दायो न' मोनफैबाय लोक्षिखौ न'आव थिसननाय जासिगोन आरो र' खेबगोर बे लोक्षिखौ न'आव थिसनसिगोन न'आव दोनहैबाय आरो दायो नोंथांमोनहा नुबाय नुनानै माबायदि मोनखो जोंनि गामियाव बेबायदिनो सोलियो आरो गारजा होनायाव लोक्षि लायनायाव बेबायदिनो न'आव दोनफैयो जेन'बा गारजानिफ्राय लायबाय न'आव बिदिनो लाबोयो आरो जोङो दा भिडिअखौ बेयावनो फोजोबसै नोंथांमोनहा आंनि बे भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामना हो बाय बाय